लागावबाय अ माथो थियाटार नायनाय बिदि नायबाय थैनो जोंनियाव साजायनाय मोनसे लानोसै अ मिउजियाम मेन्देला बिथांमोनखौ होबाय सेलफि लानाया फा नै काकरा ना কি দাম এটাত হা 100 টকা আৰু ইটো 100 বাপৰে বা মজা लोगोफोर तामुलपुराव दंफैयो दा बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मा बे तामुलपुरनि गोजोन फोथार उसुबारि होननायाव बेवहाय बर' थुनलाइ आफादा सानथामनि हाबाफारिजों 2, 3 आरो 4 मे 2022 बे सानथामनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादा बे तामुलपुरनि गोजोन फोथार उसुगाव होननायाव उसुबारि बे जायगायाव लादों बेवहाय दसे सम जोबोद मोनसे फेमास माने बुंथावथाव हिसाबै बेखौ जेराव ससियेल मिडियायाव भाइरेल जादों आरो गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंनाय बायदियै देग्लाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया मेहेरगोनांसिन जागोन होननानै साननाय जादों बेनिखायनो नायनो फैनाय जादों स' लोगोफोर बे हाबाफारियाव मा होनना बुङो इन्डियानि माने प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा बेवहाय गेवलां मेलाव थामहिनबा 4 अक्ट'आव फैनाय जागोन स' जोबोद मेहेरगोनां ओंथि गोनां बे हाबाफारिया बेनिखायनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बा गुबुन गुबुन हादोरफोरनिफ्राय जोंनि बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिफोर बेवहाय बाहागो लानो फैदों स' बेनिखायनो बेवहाय आंबो बाहागो लानो फैबाय नायनो फैबाय स' आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननो दिन्थिगोन स' लोगोफोर सिङाव हाबलांनो दिनै मेइन गेट बियो सिङाव हाबलांनो स' लोगोफोर नायलांदो हाबलांनाय लामा बियो मेइन गेट जोबोरैनो समायना मेइन गेटआ नै मेडल देबो हाबबोबाय जों सिङाव ना नै बुन्दुमाखाया गासिबो सिङाव हाबबोजोब्बाय जोङो नायदो दाना माबायदि हाबबोजोब्बाय जोङो सिङाव माने फारि फारि आर'नाइ ना आर'नाइजोंनो बुंफबजोबनाय आर'नाइजों आरो नोंथांमोना आर'नाइ गैयाबा लाना खावनो मोना खावबा खिन्थु बिगुर जिबाय फैसा होना लांनांगोन र' इमान ड्रेस साजायदों माने बुंनानै बुंस' हाया माने लामा थारैनो आर'नाइ नैबे बेखौ आर'नाइखौ खोन्थानोसै नै बे आर'नाइ खोन्थानोसै नै बे गांसे आर'नाइयाव बेसेसो लागोन बायदि सानदों नोंथांमोना खमावबो माने 250 एबा 300सो लाखागोन गांसे आर'नाइयाव होनोबा बेवहाय बे मिटिङाव माने जथुम्मायाव जेखै थां लामाजों आर'नाइयानो गोजा ना खिन्थु नंगौ नोंनिया आर'नाइयानो गोजाबा होनबा आर'नाइयावनो लाख लाख माने रां खरसा खालामनाय जादों लोगोसे बे माने सारिफाले आर'नाइ गोजाखा बेनिखायनो बेवहाय माने नट अनलि आर'नाइ गुबुन आर'नाइ राभाफोरनि हारसाफोरनिबो दं आख्रासुफोरनिबो दं गुबुन हारिनि ट्रेडिसनेलि माबाफोरखौ नुनो मोनगोन नोंथांमोना दा बेवहाय बेनिखायनो लाख लाख माने खरसा खालामदों होनना बुंनो हागोन नै जेखेबो आर'नाइ गोजानै आरो लोगोसे बे लामाफोरखौ पिच खालामजोबनाय जादों नै फोथार बारि गेजेरजोंनो गासैखौबो लामाफोरखौ पिच खालामजोबनाय जादों गासै पाक्का लामा खालामनाय जाजोबदों गोसोम गोसोम नुदोंबा नोंथांमोना बेयाव सेल्फि लायो आरामसे बिराद मोजां लादो फंबाय लादो लामा लांसै नामा नै दे सेल्फि लानो एबा फट' लानो थाखाय जोबोद माने जायगाया मोजां जेजोंबो आर'नाइ लामा लामायैनो आर'नाइ गोजा आर'नाइ जेखेबो आर'नाइ लामा गासिबो आर'नाइल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनिफोरनि दङ बेवहाय नै गुबुन गुबुन हारि माहारिफोरनिबो दङ गार'नि गार' ट्रेडिसनेल सरि परि गेले डाइरेक्ट प्रफेसर खस्थ' करबा লাগিব অলপ नै गोग्लैलांदों बिफाङा इमान हावा
माने गुबुन गुबुन हारि माहारिनि बड' ट्रेडिशनेल ड्रेस आर'नाइ बेयाव बेनि गरखा नेपालि होनजायो गरखा ट्रेडिशनेल ड्रेस नै फिस्ला ना जेबो नङा दे सब पिस खालामनाय जादों लामाफोरखौ माने नोंथांमोना नुगोन माने मेन हाबग्रा लामा गासैबो पिसआनो गोजा सारिफाले पिस बेनिफ्राय जोबोर खरसाखा आरोना लाख खरसा लाखजोंसो ना क्ररजोंसो हिसाबखा आरो बे फोथारबारिखौनो बेवहाय मा होनदों फोथारबारिखौनो मा होनना बुङो लामा बानायजोबनाय जादों स' बेवहाय सेन्ट्रेबेल गारनाय जादों माने अन्थाइ बाला जायगा लाना जायगा माने जेखिजोंबो आरोखि नै पिस गोजाखा नोंथांमोना साननो हागौ गामिनि लामा होननानै गामिनि लामा नङा बे फोथारबारिनि लामाखौनो मा होनना बुङो बानायब्रबदों आरोना पिस एकदमबारे नै एखे थां पिस जायगा लाना जायगा नै गारि दोनग्रा माखासे हाब्रु जाजोबदों दै हाब्रु नै जायगा लाना जायगा हाब्रु डिलिगेट बियो माखा हाब्रुनि गारि दोनग्रा जायगा VIP कार्ड दोनग्रा खिन्थु हाब्रु गोजा लामा खोदों लामा होबाबो खिन्थु लामायावल' सेन्ट्रेबेल गारदों खिन्थु साइडआव जिमान माने लामानि बायजो दं माखासे सब हाब्रु नै हा गारदों गोदान ओमफ्राय हाब्रु पेन्डेल खाथियाव हाब्रा नै बियो गाबोननि थाखाय रेडि खालामबाय दं गेवलां मेलनि थाखाय जेखैबो मेन हाइरडनिफ्राय बाख्लायनाय लोगो लोगोनो मिटिंसालियाव हाबनो जेखैजोंबो पिस लामा बानायनाय जादों माने जेजोंबो पिस नै ओजोंबो थां ओजोंबो जेन नोंथांमोना साननो हागौ माने बोजोंबा मोजां जायगाफोरजों थांनो थाखाय पिस बानायदों नङा बे मिटिंसालिनि लामा सब पिस जेजोंबो पिस जों दा नै बर' न'खराव फैदों बर' न'खराव पिस नै बर' न'खराव फैदो हाबनि सिङाव बर' न'खर बेवहाय बर' न'खर बानायनाय जादों आरसिया बे बर' न'खराव हाबफैदों दा बे बर' न'खराव बाथौ थानसालिखौ जों नुनो मोन्दों नै बर'नि गुबै धोरोम बाथौ बेखौ नुनो जादों बेवहाय बेवहाय सासे देउरि दङ बिथांनाव आङो मोननैसो खोथाखौ मिथिनो थाखाय नाजागोन आदै मैयानि गिबि सानाव बाथौ माने बे बाथौ नोंथांमोननि बाथौनो हाबा होनाय नुनो मोन्दों जेनिफ्राय नैथि सानावबो हाबानि मोनसे माबा दं नामा थांखिफोर दं नामा ओजों नायलाय आदैया ओरै गिदिंलाय मैयाथ' हाबा होबाय आदै बेनिफ्राय दिनैबो दंबावो नामा दिनैबो दंबावो मोनाबिलि 7 बाजियाव मैया जादोंमोन 6:30 दिनै 7 बाजियाव जागोन आरो हाबाया दा दिनै गामिखौ नैबे जोंनि रिसेपसन कमिटिनि जि कमिटिया जोंनो जनायाखै माबे गामिनि बे दा दसे उनाव जोंनो फोरमायगोन दा हाबाखौ जों मात्र जोंनो दौरि होननानै दौरिनि बिबानखौल' होना दोनदों नालाय दा हाबानि समखौ जोंनो खोथायाखै दा समखौ खोथादों 7 बाजियाव खिन्थु माबे गामिनिखौ खोथायाखै बेनो ओमफ्राय आदै माने गाबोन गेवलांदों गाबोन जोबथि सानावबो दं नामा हाबानि दा कमिटिया बुंदों रिसेपसना जानो हायो आरो जाय हाबा जागोन सोंहरदों मैया मोनाबिलियाव सोंहरदोंमोन खिन्थु दिनै फुङाव फैनानै सुक्ति खालामगोन दा सुक्तिया जादोंब्ला गाबोनबो मोनाबिलियाव जागोन आरो दा बेखौ दाबो फोरमायफैयाखै थारमाने आरो दा जाय हाबा जागोन बिथांमोनाबो माने
जाफैनो गोसो दङ जाफैनो हागोन आरो ना जाफैनो हायो मानो होनबा बेयाव वेलकाम खालामदो साहित्य सभाया थारमाने बेयाव जेरैबायदि जोंहा बर'फोरा माबाखौ गुबुन हारिफोराबो जेनेबा कर्ट मेरेज खालामो बे कर्ट मेरेज खालामस्लाय जोंनियाबो साहित्य सभाया जोंहा कर्ट मेरेजनि बायदिसिना रेजिस्टारि जोंहा माबाना हरो रिसिप्ट दानना हरो दा बिथांमोननो मोजांबो मान बावहरो दा उसुरगाथुगा एसे हरो दा जोंनो फोरमायाखै दौरिया जे दौरिनो फोरमायाखै जे साहित्य सभाया मा मान बावहरो हाबा जाग्राफोर जायखि माबा मोनसे हरो आरो हरो दा मैयानियाव जों नुनायाव जोङो उसुरगा उथिदोंमोन मैयानि हाबायाव मैयानि उथिनायाव जोंनि सानाव 42,500 जादों बापरे नोंथांमोन खोनादोंना जाय हाबा जाफैगोन बेवहाय उसुरगा उथिनो मोनगोन लोगोसे कमिटिनिफ्राय एसे रां मोनगोन नङा होमबा सनाबो हरदों होनना बुंनाय सनाबो हरदों होननानै बुंदों बिथाङानो सनाबो हरदों आरो जाय जाफैनो गोसो नोंथांमोना फैनो हायो फैनानै मोजाङै मानो होनबा रायजोनि मोनसे आशीर्बाद मोनो बोर साबसिननाय मोनो मानो होनबा बेबायदि गोबाङानो मोना मानो होनबा बे हाबा जानायाव बुंनो थाङोबा खरसायानो गैया मानो होनबा बेयाव नै कमिटियानो जाहोयो लोंहोयो हाबायाव फैनायफोरखौ साहा लोंहोयो आरो ओंखामबो जाहोना होखार बोथिसे बे कमिटियानो रिसिपसन कमिटिया जाय फैगोन बेखौनो जाहरगोन जाना हरो हाबाखौ जे जाय फैयो बेखौनो जाहोनो मोनजागोन आरो हाबा फैयो बिदि आरो खोब मोजांनि खोथा सोरबाफोर जुदि हाबाफोर जानो गोनां दङब्ला थाबैनो कन्टेक्ट खालाम आरसिजों नङा होमबा दे होमबा न'मा न' मेइन हाउस नै गोदोनि न'फोरा बिदि थोरिनि गोजा जायोमोन आथिखालावथ' थिं पाक्कानि न' जाजोब्बाय नै मा होनना बुङो साहानि न'जों थानायखौ मा होनना बुङो न'मा न' होनना बुङो न'मा न' आरो सोनाबजों थानाय न'खौ मा होनना बुङो सौरा न' नै सोनाबजों थानाय सौरा न' होनना सौरा न' सौरा न' ओमफ्रायो खोलाजों दिंखिसालि थायो नामा दिंखिसालि बे मा न' होनना बुङा आरो बेखौ हा आदसा बायलांबाय नामा नै बे मोसौ गलि बे मोसौ गलिया खोलाजों थायो नामा मोसौ गलिया खोलाजों थायो नोङो मोसौ गलि थोरिनि न' मोसौ गलि ओमफ्राय मोसौ गलि खाथियाव मा थायो दाउ गग्रा दाउ दोंग्रा नै आरो मोननैसो खोन्थाबावनो नोंथांमोननो बर' न'खर जानो मा थानांगौ सोनाब न'जों नांजाबनायाव नै हिसानसालि आरो नै हिसानसालिनि जिङावनो गय बागान नै बेवहाय आरो अमा गन्द्रा नै अमायाबो बरिया जाथावथाव जा दं मुतु फख्रिबो दं नै ना दङ बे फख्रियाव बर'नि गोनांथिफोर बेफोरो बर' न'खर जानोब्ला बर'फ्रा संसार जानोबा मा नांगौ नै बाख्रि नांगौ सेन नांगौ खखा नांगौ नाफोर जानांगोनथ' मा होनो बेखौ खुन्दि गैयै खखा मा खुन्दि गैयै खखा खबाय सिलि आंबो मोजां सिनायजोबामोन नै जेखाइ माने बर'फ्रा संसार जानोबा बेफोरखौ नांथारगोन होननानै सानना लाजायो आरो जेरै नै दाला सान्द्रि मा होनना बुङो उवाल संग्राय सान्दांगा बेलाय मा सान्द्रि नै देनां बोराय बुरैफ्रा गैला जाबाय बेफोरखौ हेबनो रोंला जायोबा बेफोरखौ खादा बेफोरखौ सिनायनाय रोंनाय नङा नै गोमालांनो हमबाय दं बेफोरो गाहेन एक्जिबिसनावल' नुसिगोन माने मिउजियामावल' नुसिगोन होननाय रखम ना औवानि हासिब ख'जों मा खालामो आंबो दाबो मिथिया माबा बाहायो मिथिंला रैना माइ माबायो नायदो हुलाबारि नै हुलाबारि
माबारि ए नांगोलाथ' नांगोल गोमालांनो हमबाय नै नांगोला नांगोल लावथि लावथि मैया नै माबायदि नैदि जुंगाला नै नांगोलखौथ' नुनो मोनला आजिखालि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना नांगोलखौनो सिनायला खोमा मैफोरा नै इदि दायो जों एग्जिबिसनाव हाबनो फैदों नै दिन्थिफुंसालियाव जों हाबनो फैदो बेवहाय 20 करि टिकेट सासेयाव 20 करि दाननांगौ नै जोङो दानना टिकेटखौ दाननानै हाबनोसै 20 करि दाननांगौ बेयाव हाबनोबा 20 थाखा करि दिन्थिफुंसालि जों 20 दाननोसै आरो हाबनोसै ज' लोगोफोर नायलांदो नै दा सिङाव हाबबोबाय जोङो मेलायाव गिदिंसै नै नायलांदो मा मोना जों नागिरो जेबा ना होमबा जों मेलाखौ गिदिंसै आरो नोंथांमोननो खोन्थानोसै मेला माखाया नै एग्जिबिसननिया मानसि जासोगारदो नै मानसियानो मानसि ड्रागन फिथाइ सिङाव ओरै फ्रि ड्रागन मा बुस्थु बेरेमोदै हानि बबेयाव मोखां गुवार ना माने नै थारुन मोखां गुवार ना मा होनो नैबे जाहैबाय हाइजें गोसोम बेखौ जोंनि इण्डियाव मोना हाइजें गोसोम नङा नामा हालदै फाग्ला माबानि हाजोआरि ओनसोलाव जायो खोमा बांसिननिया जोगोनार तामुलपुरनि जोगोनार फैला मेन्देला बिथांमोनखौ नायनोसो हांखुर जाबाय मानसिफ्रा नै सेलफि लानाया बेस्थ' दे लादो थाब लागावबाय अ माथो थियाटार नायनाय बेथ' इनो जोंनियाव साजायनाय मोनसे लानोसै मिउजियाम मेन्देला बिथांमोनखौ होबाय सेलफि लानाया नै दे लास्रादो दे কাকৰা না কি দাম এটাত 100 টকা আৰু এইটো 100 বাপৰে বা মজা খাব পিও মজা কৰো ওয়াও কৰপৰা আছে হেমাজি বাপৰে বা কিমান ভাড়া দিব লাগে না কিমানকে পাৰ ডে 3 দিনত এদিনে 1000কে উঠিছে না পইচা এটা কি মাছ গৰে মাছ কি দাম 100 नै ना गोरि मोनो 100 টাকা मोनसेयाव 100 টাকা করে बरिया जानोबा मालादो wah Mama layang deh Razifai. Hah?
नेटआ मोजाङै नाङा बिजाबानो ना भाई बिजाबानो बिजाब सेला मोजां ना सेला दिनै जासारदों लोगोफोर गिदिङै जोब्बाय नायजोबखांबाय दा थांनोसो ओंखारबाय मोनाबायबो स' गोबां आंनि लोगोफोरखौबो लोगो मोनबाय स' नै कुनाल फंबाय दा थांनो जाबाय जोंहा दा सर्ट टाइम ना बिथांसिनो माने दा महिलारि बिथां महिलारि वाइड एंगेलनि बिगोमा अनारशिप बिथाङा लोगो मोनबाय बिथांखौ सब जोबोद गोजोननाय मोनबाय नायनानै माबायदि मोनखो नोंथां एकदमबारे ब्लगथ' खालामबाय नोंथांमोना एकदम सानथाम जाखाबाय जोङो माने आरो फै बिथांखौबो नायनोसै एसे मा होनो बर' खौरांनि एमडि मन्दिल दैमारि बिथां खुलुमबाय अनजालु फंबाय हाय जोबोद गोजोननाय मोनदों 60थि बोसोरसालिया बर' थुनलाइनि बे जुथुमायाव फैनानै गाबोन बेवहाय भारतनि हादरगिरि बिथां रामनाथ कबिन्द बिथाङा फैगोन बिथांखौ जोङो नायनो होननानै फैदों आरो लोगोसे जोङो रिपर्टिं खालामनो थाखाय फैनाय जादों जोङो बर'नि माखासे हारिमु माखासे जोंनि दानाय लुनाय हेबनाय जानाय बर' हारियाव न'खरसेयाव मा जिराद नांगौ बेफोरखौबो बिथांमोना बेवहाय दिन्थिनाय जादों लोगोफोर दिनै जिबायदि नुबाय माने बोथोरा जुदि अखा हायोब्ला जोबोद जेंना जागोन गाबोन मानो होनना बुङोब्ला थांलाय फैलायनि सुबिदानि थाखाय जेरैजोंबो लामाफोरखौ हानायखिनिखौ पाक्का खालामनाय जादों माखासेखौ सेन्ट्रेल होनाय जादों नाथाय बे फोथार बारियाव थाबायनो गारि दोननो थाखाय जोबोद उसुबिदा जागोन स' बेनिखायनो माने अखा हायाब्ला मोजां जागोन इसोरा जाहाथे अखाखौ हाहोआ माने एसे खुलुमबाय आर'ज गाबबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों बे बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मानि बे तामुलपुर कसुबारियाव जानाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो माने आरोबाव गोजोनथाव खौराङा बेनो गाबोन गोबां मन्त्रि एमएलए फैनायनि अनगायैबो बेवहाय मा होनना बुंदों भारतनि हादरगिरि बिथां रामनाथ कबिन्द बिथाङा गाबोन फैगोन थ' बेनिखायनो जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां बिथाङा फैनानै जे बर'फ्रा माबायदि ड्रेस गानो जायो लोङो माबायदि आसार आखुफ्रा माबायदि बेफोरखौ खोब बिथाङा माने नायनानै लांगोन स' जोबोद गोजोननाय मोनदों स' लोगोफोर चेनेलखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब स' महिलारि वाइड एंगेल बिथांनिखौबो खालामना होदो एकदमबारे स' जों फाइ दाबसे जायगायावनो थायो जायो लोंनाय रखम मावगासिनो जोङो स' बेसेबां साक्सेस जायो मिथि रोंला स' दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बिथाङाबो गोजौनिफ्राय गोजौसिम थांनो हायो थ' बाय